खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बे समाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बिथाङा बुंदों बे समाव जे बिपिएफ राजखान्थि हान्जाया थांनाय 4 बोसोराव बिथांमोना सिडली ओनसोलनि सिडली विधानसभा ओनसोलनि रायजो राजाफोरखौ थगायबाय थादों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राकेश ब्रह्मआ। बिथाङा बुंथिदों जे बै समनिफ्राय लानानै बोसोरब्रै बिथांमोना सरकाराव फैगोन होननानै रायजो राजाफोरखौ थगायनानै दोनदोंमोन। बिपिएफआ नंखाय खोथा बुंनानै बे ओनसोलनि रायजो राजाखौ गोबां थगायबोबाय। 4 बोसोरनिबो बारलांबाय। प्रत्येक बारावनो बिथांमोना सरकारा बायगोन होननानै बिपिएफनि जि सिदा सादा रायजो राजाफोर दं बिथांमोनखौ मिसगाइड खालामबोदों। सरकाराव फैगोन होननानै बिथांमोना रायजो राजाफोरनि सिगाङाव बाथ्रा बुंनानै दोनदोंमोन आरो गोबांखिनि रायजो राजाफोरनाव मोननो गोनां जे सोरखारनिफ्राय मुलाम्फा बेनिफ्राय बिथांमोना बन्चित खालामनानै दोनदोंमोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ। थारैनो मख'नांगोन जे बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जाया मोनसे समाव जे बिथांमोना फिन आरोबाव सरकाराव फैगोन होननानै बिथांमोना 4 बोसोर बारग'लांबाय आरो बे समाव बिथांमोना पावाराव फैफिननो हायाखै आरो बेखौ लानानैनो राकेश ब्रह्मआ बुंथिदों जे बिथांमोना गोलाव सम रायजो राजाफोरखौ थगायना दोनदोंमोन होननानै बाथ्रा बुंदों आरो सिडली ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय बे समाव राकेश ब्रह्मआ बुंथिदों जे जौगाथायनि बिथिंनि थाखाय रायजो राजाफोरनि जौगाथायनि बिथिंनि थाखाय बे समाव सरकारजों फैनांगौ आरो बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान जाफैनांगौ होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राकेश ब्रह्मआ। गतिके आं दिनै बे फ्रिलि गासिखौबो खावलायदों, गासिबो फैनांगौ। आरो बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिदों जे फैबाय थानाय जे उफ्रा बिसायख'थि बे बिसायख'थियाव इउपिपिएल राजखान्थि हान्जायानो देरहागोन रोखा होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राकेश ब्रह्मआ। मानोना बे समाव खुंथाय गोहोआव थानाय इउपिपिएल राजखान्थि हान्जायानो बे समाव देरहागोन रोखा आरो बे समाव आसाम दे एसेम्ब्लि थामहिनबा फैबाय थानाय समाव बे ओनसोलनि जौगाथायनि थाखाय एसेम्ब्लियाव बाथ्रा बुंनांगौनि थाखाय बे समाव ओनसोलनि रायजो राजाफोरा जे थाखानाय जे सोरखारनो भट होनांगौ होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राकेश ब्रह्म। सिमा हिसाबै नङा, जों सिडली हिसाबैबो बुंनो हायो जे सिडली हिसाबै एबार गोबां जोङो भट मोननानै देरहालांगोन। खाथियावनो जे बिसायख'थि थामहिनबा उफ्रा बिसायख'थिया जानो थांगासिनो आरो बे समावनो राकेश ब्रह्मआ बेफोर गोख्रों बाथ्राखौ बुंनायखौ नुनो मोन्दों। आरो बिथाङा बुंबावदों जे बे समाव उफ्रा बिसायख'थि बे बिसायख'थिखौ लानानै बाथ्रा बुंदों बिथाङा जे बे बिसायख'थिया उफ्रा बिसायख'थिया सोरखार सोलायनायनि बिसायख'थि नङा होननानैबो बाथ्रा बुंथिदों राकेश ब्रह्मआ। मानोना बे बिसायख'थिया सासेल' बा मोनसेल' बिजाथि बे सिडली विधानसभा आरो बेजों मोनसे सोरखारखौ सोलायनो हाया होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राकेश ब्रह्मआ। इलेक्शना जिहेतु बिराद गिदिर चेप्टार नङा, गभर्नमेन्ट चेन्ज खालामनायनि मेटार नङा, सिडलीनि मोनसेल' समस्थिया। बिथाङा बुंदों जे बे समाव जाय थाखानाय राजखान्थि हान्जा थामहिनबा सरकाराव थाखानाय पावाराव थाखानाय बिथांमोननो भट होनांगौ होननानै बाथ्रा बुंदों आरो ओनसोलनि जौगाथायनि थाखाय रायजो राजाफोरनि बाथ्रा बुंहैनो थाखाय बे सिडली विधानसभानिफ्राय देरहालांहोनांगौ थाखानाय इउपिपिएल राजखान्थि हान्जानि बिजाथिखौनो बे समाव देरहाहोनांगौ होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राकेश ब्रह्मआ। बे समाव नोंथांमोननो राकेश ब्रह्मआ आरोबाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव होनि। सिमा हिसाबै नङा, जों सिडली हिसाबैबो बुंनो हायो जे सिडली हिसाबै एबार गोबां जोङो भट मोननानै देरहालांगोन। खारन बिपिएफआ नंखाय खोथा बुंनानै बे ओनसोलनि रायजो राजाखौ गोबां थगायबोबाय। 4 बोसोरनिबो बारलांबाय। प्रत्येक बारावनो बिथांमोना सरकारा बायगोन होननानै बिपिएफनि जि सिदा सादा रायजो राजाफोर दं बिथांमोनखौ मिसगाइड खालामबोदों। आरो बे खोथाखौ सिडलीबासि रायजोआ बुजिबाय जे बेसेबां आरो बे जेननाय पार्टिजों थाबाय थानानै माने सरकारि आसनि माखासेनिफ्राय जों बेसेबां गोजानाव थाबावनो। गतिके आं दिनै बे फ्रिलि गासिखौबो खावलायदों, गासिबो फैनांगौ। आरो बाइ इलेक्शना जिहेतु बिराद गिदिर चेप्टार नङा, गभर्नमेन्ट चेन्ज खालामनायनि मेटार नङा, सिडलीनि मोनसेल' समस्थिया। गतिके जाय बिजाथिया मोजां बे बिजाथिखौ सरकारजों थाखानाय बिजाथिखौ हरनानै सरकारि गासिबो खाबुखौ लानांगौ होननानै आंनि सिमानि आरो सिडली समस्थिनि जेसेबां जाहा रायजोफोर दं बेखौ खावलाय। सिमा हिसाबै नङा, जों सिडली हिसाबैबो बुंनो हायो जे सिडली हिसाबै एबार गोबां जोङो भट मोननानै देरहालांगोन। खारन बिपिएफआ नंखाय खोथा बुंनानै बे ओनसोलनि रायजो राजाखौ गोबां थगायबोबाय। 4 बोसोरनिबो बारलांबाय। प्रत्येक बारावनो बिथांमोना सरकारा बायगोन होननानै बिपिएफनि जि सिदा सादा
रायजो राजाफोर दं बिथांमोनखौ मिसगाइड खालामबोदों आरो बे खोथाखौ सिदलिबासि रायजोआ बुजिबाय जे बेसेबां आरो बे जेननाय पार्टिजों थाबाय थानानै माने सरकारि आसनि माखासेनिफ्राय जों बेसेबां गोजानाव थाबावनो गतिके आं दिनै बे फ्रिलि गासैखौबो खावलायदों गासैबो फैनांगौ आरो बाइ इलेक्सना जिहेतु बिराद गिदिर चेप्टार नङा गभर्नमेन्ट चेन्ज खालामनायनि मेटार नङा सिदलिनि मोनसेल' समस्थिया गतिके जाय बिजाथिया मोजां बे बिजाथिखौ सरकारजों थाखानाय बिजाथिखौ हरनानै सरकारि गासैबो खाबुखौ लानांगौ होननानै आं निसिमानि आरो सिदलि समस्थिनि जेसेबां जोंहा रायजोफोर दं बेखौ खावलायो